आइयाबो थैनानै थांबाय बेयावबो थांनो नंदोंमोन थांनाय जायासै थांनोनो हायासै न'नि मानसिफ्राबो थाखा फैसा मामानो हायासै आरो माखासे बर' लिडारफ्राबो रावबो नायफिनला रावबो राव होला मा खालामनो जुदि बिमा बिफानि माबायावनो जुदि थांनो मोनाब्ला बेसेबां गिदिर पाप थालांगोन आंनाव आरोथ' बेथ' बे हिनजावाबो खारजाबावबाय दिनै हिनजावाबो गैला बेखौथ' रायज्लायजाला केसानो जाबसिनजोब्बाय बेनाव बयजोंबो जाबसिनजोब्बाय रायज्लायजाला बिदिखौ खुनु माबानिबो बासायनायनि लामा गैखाया आरो जुदि पलिटिकेल पावाराव थानाय सरकारा बहनाबा मालाबाबो बासाया आरो बियो एकदम डाइरेक्ट आलायनायाव थांखायो थारमाने बयजोंबो होजोबखाबाय दाबो सेन्ट्रेल जेलनिफ्रायहाय फन कल मोनसे फैदों सोमदोन आदा बिथांनिसिम आरो बिथांनि चेनेलनिफ्राय नैबे अडिअ'खौहाय लाबोनाय जादों आरो नैबे अडिअ'खौ हाजासे नोंथांमोना शेयार खालाम जाहाथे जोंनि बर' हारि रायजो राजाफोरा सिरि मोनो बिथांमोना जे आन्दायनानै दङ दान्दिसे सम बै लामा आन्दायनायखौहाय फिन बिदिना फैफिनो जाहाथे बिथांमोना दिनै मिथ्यासार बाथ्रा बै दैदेनगिरि सानैसोनि खुगाजों गोदै गोदै बाथ्रा बुंनाय रावफोरजोंहाय थगाय थसि खालामजाया आरो दिनै सिरि मोननायनि सम जानानै फैदों गोबां जाथाय नुबोबाय गोबां अलखदाव जोङो गाब्र'बाय थेवब्लाबो जोङो बिथांमोननि आसायाव दंबाय थायो नाथाय जों आरो मानोबाव आरो बबे समखौ जोङो नेनानै दंबावो दिनै हारिया जोबस्रांनायनि लामायाव थांगासिनो दं रायजोफोरा नोंथांमोननो सिदायैनो बिथां सेन्ट्रेल जेलनिफ्राय हरनाय फन कलनि थ्रुयै नोंथांमोना बे खोथाखौ स्पस्थयै गासिबो धैर्य लानानै दसे दान्दिसे सम खोनासंलांजोबोबा नोंथांनि रोदा रोदा बिखा बिख्लो गासिबो हाबजोबगोन जुदि नोंथांनाव थारैनो बर'नि सेन्टिमेन्ट दङब्ला जुदि बर'नि थाखाय एसेब्लाबो अननाय दङब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नाय आरो अडिअ'खौ हाजासे नोंथांमोनाबो शेयार खालामनो नाजा बेखायनो हरदोंलां खोमा बिराद गोबाव जाथारबाय मा हरखालि केस थानाय मानसिफ्रा थांलो सम सम बर'नो हागोन बायदि मोनदों आंथ' ओरैनो दंखायो दायो हरगोन बियो थारमाने केस थानायफोरा माबायदि जायो बेखौ गावसोरनो मिथिखायो नालाय बेखायनो आंनि मथेबा आसा खालामो बिसोरबो गैयालै बागि बेबायदि गनायनि जेबो रायलायाखै जाखिनि गनायनि मानायनि रायलायदों मानो होनना बुङो बे नंखायसो रायलायाखै गनायनि जेबो माबा गैया खबर गैया थगायसोलै दिनैसिम जों खनसेबो रायलायाखै सरखारजों बिसोरो नङा बेफोरो जों थारमाने रायलायदों मादोंबा जों मिथिखायो बाथानालाय माबोरै जाखो बिदिखौथ' रायलायजाला केसानो जाबसिनजोब्बाय बेनाव बेफोरबायदि बयजोंबो जाबसिनजोब्बाय रायलायजाला नंखायसोलै थारमाने बिसोरो मोनसे ग्रुपनोल' हमना होदों आरो माबानिबो बासायनायनि लामा गैखाया आरो जुदि हमना होदों थारमाने पलिटिकेल पावाराव थानाय सरकारा बहनाबा उकिल हमनानै होबाय आरो थानायफोरनि थाखाय होननानै डाइरेक्ट आलायनायाव थांखायो थारमाने मोजां जानायनि थाखाय होजोबखाबाय खालामदों आरो बे उकिल हमनानै दिनैसिम उकिलखौनो जों नुवाखै दाबसिनजोब्बाय थारमाने जोंना साखि फैगासिनो दं प्रटेस्ट उइनेस थगायनायसो आरो थगायनायसो बनो हायैनि खुनु फैसायानो गैया बेहाय मानो होनोबा बे सुक्ति जादों जोंनो नुवाखै जोंनानो साखि फैयालानो जुदि गवाबालाय मा साखि फैनायाव जुदि उकिल फैयाबालाय माथो उकिल हमना होनाय जाखो बेलाय थगायनायसो बिसोरनो खावलायबाय फैदो होननानै फैबाय दा सुक्ति खालामबाय ओमफ्राय दा बहनासै बहनबा हायैनि खुनु फैसा गैया मानोथ' एलायन्स जाखो बेलाय होनबालाय बिजेपिजोंलाय जोंबो खोमसि खोथाखौनो बुंनो हायाब्ला एलायन्स जानानैलाय मा लाब जाखो नायोना जोंबो इउटुबफोर नायलाबायो दा गोदै लेंनानैलाय मा लाब जाखो नंला नङाबा गैया बुंनायाथ' बुंदों बियो आरो जों आसाबो खालामो बिथांखौ थारमाने बहनगोन होननानै मानो होनोबा बियो गावहाबो गावनि केसखौ फोजोबना लादों केसखौ फोजोबना लादों खबर मोनदोंमोन न'निफ्राय आयंमोना सहैदों गैया फैयाखै हादों आरो जेलाव थानाय जेलाव लेंहरबाबो खस्थ'सो होनाय जायो बोराय बुरि जाबाय आरो
आइया बोरायाथ' जोंना 9 बोसोर जाबाय फैनायाखै दिनैसिम मोखांखौ नुवासै 9 बोसोर गारि मटर गाखोनो हाया ओमफ्राय आइया बहनगोन बियो फैनानै थानायफोर लोमजाहैयो जायो गावसोरनो मिथिखायो नालाय होनाय जायो बेसेबां गोजान बेखायनो थाखा फैसाबो आरो लस जायो आंनि मथेबा आंथ' आसा खालामो लेंहरला आङो दाना ओरैनो बुंबाय न'खराव फैबा ओरैनो रायलायो फंसे फंनै बेल' बोरायजोंथ' रायलायजाबावासो खोमायानो खोनाया न'खरनियाथ' बे थगायसोलै दिनैसिम जों खनसेबो रायलायाखै सरखारजों बिसोरो नुबाय हमनानै लांगासिनो लेंहरलालै नङा आवगायबो खेबसे खेबनैसो सहैबाय आयंआ सहैबाय आयं हौवायाथ' फैनो हाखायाब्रा बे दामानि गारिखौनो गाखोनो हाखाया ओरैनो ओमफ्राय सोरबा सोरबा बाहेरानिफ्राय जेनेबा सोरबा पावाराव थानायफोर सोरबा एसे गिदिर मानसिफोर ओरैनो खबर लाहैनायफोर खबर बायदि लाफैयालै अबाव लाफैनोब्रा लाफैयाखै लाफैफेराखै खनसेबो गैया दिनैसिम बिटिआर सरखारनिफ्राय दिनैसिम सासेबो गैया सोरबा एमएलए EM सोरबा माबा PCDC मेम्बार बेफोरनिफ्राय लानानै फिसानिफ्राय गिदिरसिम रावबो गैया खबर गैया सैयानो बिसोरो जोंखौ गोदोनि जोंनि नांबोनायखौ जेबो मिनिंलेस खालामबाय बिसोरो एबसुनि गोदोनि नांबोनाय खस्थ' खालामनाय बेखौबो फिलु दोनासै बिसोरो गावसोर इसिबां बर' रायजो राजाखौ लानानै रेलि खालामबाय धरना खालामबाय सान्दुं अखा मिथिया होसोख्रावबाय रेल लामा राजा लामा होदाव बन्द' खालामबाय बिसोरो खर'नि खानायखौ लान्था हजानानै आसाम डिफेक्ट लिरनानै होसोख्रावबाय बिसोरो नो बड'लेण्ड नो राइट्स होननानै दिल्लीसिमहालागै रेलि धरना खालामहैबाय बिसोरो दिनै मा जाखो बिसोरो मा जाखो बेनो बर'लेण्ड बिग्राफ्रा बिदिनो जाबाय नंगौना नङा इसिबां बर' रायजो राजाखौ सान्दुं अखा मिथिया होसोख्रावहोबाय माबाय गावनि खामानि दामानि गारनानै ओंखारबाय बर'लेण्ड बिनायाव ओइ बागि नोंनि फुराना लोगो रायलायनोलै सनितपुरनि एसे रायलायहरलाय हरलाय बागि ओइ आयौ मोजां देहाबोलै बिदिनो देहाफोरखौलाय आरो माथो बुंबावनो दुखुजोंनो साग्लोबजोबजानाय बायदि जाना दङ ओमफ्राय खबर सबर दङलै जोंथ' बाहेरायाव थानाय मानसि खामानि दामानि बेफार बानिज्यबो मोजां नङा बाबु समस्थ' आंनाबो गाज्रिलै खबरा दाखालि बावैसो आइयाबो थैनानै थांबाय बेयावबो थांनो नंदोंमोन थांनाय जायासै थांनोनो हायासै न'नि मानसिफ्राबो थाखा फैसा मामानो हायासै आरो माखासे बर' लिडारफ्राबो रावबो नायफिनला रावबो राव होला मा खालामनो जुदि बिमा बिफानि माबायावनो जुदि थांनो मोनाब्ला बेसेबां गिदिर पाप थालांगोन आंनाव आरोथ' बेथ' बे हिनजावाबो खारजाबावबाय दिनै हिनजावबो गैला जेरैबो जारलासो दा फिसाला सासे दं लेखा फोरोंनाय बिफा बोराया दिनैसिम बिफा बोरायासो खामानि मावै मावै हाजिरा मावै मावै बिदिनो एसे एनै फिसौलाखौ फोरोंगासिनो उफाय गैया मा खालामनो दोस्तों क्या आप माइक्रोसॉफ्ट एक्सेल में काम करते समय फॉर्मूला भूल जाते हो असली प्रॉब्लम ये है कि आपको फॉर्मूला अच्छे से सीख उफाय गैया मा खालामनो 9 बोसोर जाबाय दिनैसिम दाखालि खेबसे फैनानै थांबाय बेखौ मा होलांनो हाखो आं मालाय मा हरनो हानो गावनो सोलिनो हाया आरो बिमा बिफाखौ मालाय आं माब्रै नायबावगोन सिङावलाय आरो नोंसोरनो माबोरै सोलिनो बिराद दुखुसो जानानै थाबाय बिमा बिफानि माबाखौ बानगारनो मोनैया बाहागि दा गिदिर थांबा थालांसिगोनलै बे मोनसे थाबाय आरो दुखुआ बेफोरबायदि मालाबाबो आं जाथिनि नाजानायाव बेफोरबायदि जागोनखौ आं मालाबाबो सानाखैमोन आरो जाथिनि मावनो होननानै ओंखारदों जा रोंगौ थिखौ लानानै बेफोरबायदि जागोनखौ आं सानाखैमोन आरो खोनाबावदों दाखालिबो ओरै सोरबा सोरखौबा न'खरनि
गार्जेनफोरखौ लिंहरदोंमोन जाहैदों बे प्रमद बर'आ। आदसा माबा बुंदों? मा बुंदों माने फार्स्टआव लिंहरनायफोरावथ' थाङाखैमोन जाहैदों। उनावहाय न'खरनि गार्जेनफोरखौ होनबायनो मानसिफ्राथ' जेलनिफ्राय गबोबाय, बेनिफ्राय न'खरनि गार्जेनफोरा फैनानै लांफैनो हासिगोन मानसिखौ होननानै बुंहरबाय। ओमफ्राय दाथ' बिदि बुंनाय लोगो लोगोथ' आरो मानसिफ्राबो जाथि खुरमा बाय बाहागि गासिबो गामिनि रायजो राजा ज' थांबाय जेलनिफ्राय गबोबाय होननाय लोगो लोगो। दाथ' हजोंहाय थांनाय लोगो लोगो मामा आर'नाइ सोनो नागिरबायनो। आर'नाइ सोनायाव नागिरनो बुंबायनो रायजोफ्रा ओहो जोंखौथ' मानो सोनो आर'नाइ, जोंखौथ' आर'नाइ सोलायलायनाय जोंथ' जेबो खामानि मावाखै, नोंथांमोना जेलनिफ्राय गासिबो मानसिया गबोजोब्बाय, गावबागाव न'खरनि गार्जेनफोरा फैनानै लांफैदो होननानै बुंहरनायखायसो फैदों जोङो। बिदि जादों आरो दाथ' आरो जों बोरै आर'नाइ सोजानो होननानै जों नोंसोरो जायखौ सोनांगौ जेलाव थानायफोरखौसो नोंसोरो आर'नाइ सोनांगौ गबोयोब्ला, खिन्थु जों सोजाया होननानै बुंदों जाहैबाय। मानसियानो गवाखै बोरै गबाय होननानै आर'नाइ सोलाबायनो नागिरखोसो गासिबो लांनो नागिरदोंमोन खोमा बेफोर माबाखौ। दा बेनिफ्राय होनबाय जाहैदों जोङो आंथ' सिगां बिसोरखौ एनआइ केस नांदों होननानै मिन्थियाखैमोन, रायजो राजाफोर दासो आङो एनआइ केस नांदों होननानै मिन्थिबाय। दा बिसोरखौ बख'नो थाखाय आं आखायाव लाबाय होननानै बुंदों जाहैबाय बे रायजो राजानि सिगाङाव। बेनिफ्राय होनबायनो आरो बै सोरबा सासेया होनबावदों जाहैबाय बिसोरो बारा ओरैनो गबोखानांगौआबो बारा सम गैखाला, मथा मथि 1.5 बोसोरसो नांबावगोन, 1.5 बोसोरसोनि उनाव बिसोर गबोजोबसिगोन होननानैबो बुंदों जाहैबाय बिसोरो। बिसिम मामा बुंदों आरो बिसोरो 1.5 बोसोरनि उनावसो गगोन। 1.5 बोसोरनि उनाव गबोजोबसिगोन बिसोरो नांगासिनो दङ, बेफोरबायदि खोथा बुंदों जाहैबाय। ओमफ्राय गार्जेनफोरनो 5,000 फैसा राननानै हरदोंनो। बेनिफ्राय गारि भारा जाखिनि जेनेबा न'खरा जाय गार्जेना गारि भारा होनानै थांदों बिसोर माने बेसेबां थांदों गारि भाराया बेफोरखौ हरफिनदों जाहैदों बिसोरो। माबा मोनसे दं खोमा सिङाव ना मा होननांगौ जाखो, बोरै बुजिनांगौ जाखो? मानसिया गवागाराथ' बेनोथ' जादोंना दा। जोंबोथ' गावसोर सिगाङाव बुंबाय थानायखाय जोंबो आसा खालामदोंमोन दे हयथ' उनाव सिगां जानानै थांबाय खिजानि दा बरनसिगोन खोमा होननानै जोंबो आसा खालामदोंमोन। आरो दा बे आसा खालामनायावबो जुदि आरो गावसोरो आरो बिसोर जेबो मावखायाखै होनदांलै, मावदोंबाथ' दासिमावबो माने बेफोरबायदि जानांगौ। खायसे बुङो लिडारफ्रा उकिल हमबाय खामानिया सिङाव सोलिगासिनो होनना बुङो, आरो खायसे बुङो लिडारफ्रानो आरोना, खायसे बुङो सासेया बुङो माने बेखौ गावबागाव न'खरनियासो माबा खालामनांगौ, बबे मोनसे लामाजों थांनांगौ जाखो? दायो जुदि उकिल हमदोंबाथ' मेरला सासेया मोनसे बुङो सासेया मोनसे बुङो लिडारफ्राबो। ना बेनोथ' जेनेबा उकिल हमदोंबाथ' दाथ' जोंनिया उइटनेसआनो सोलिगासिनो दङ। दिनैसिमथ' उकिलाथ' नुजानांगौ ना, क्रस खालामनांगौ ना उकिलाथ'। साखिया उइटनेस बक्सआव सहैनाय लोगो लोगो प्राइभेट उकिल हमदोंबा बेथ' माबा गानांगौ ना, सहैनांगौथ' आरो दाथ' गैयाना, जोंथ' नुवाखैबो, जों बेफोरखौबो जेबो नुवाखै। ओमफ्राय दायो नोंसोरो बाहेरायाव दं आरो ना? जों दा माबायाव कर्टआव फैदों बाहायो। एसे ब्रेक मोनदों खोमा ना? दङ बिदिनो एसे दसे जिरायग्लांलाबायनानै दङ, दसेनि उनाव थांसिगोन जोङो। दुखुलै बाहागि, जेरैबो बबेजों मा खालामनो, उकिल हमनानै नांनो होनबाबोथ' जोङो हाला, थाखा फैसाबो गैया, बबेजों मा खालामनो, बिमा बिफायाबो मालाय बहानि मा मोननानै होफैगोन, गावसोरनो न'खराव हाजिरा मुजिरा मावनानैसो सोलियो बयबो,
दा बे थाखाखौ फिसा फिसौखौसो फोरोंगोन ना जोंनोसो जानाय होफैगोन रावबो हनै नायस'नाबो दुखुजोंनो सम लानानै मा जायो जोङो जेबो साननानैनो मोना आरो लामाफोरखौनो मोना जायखिया फन हरनाय रायलायनो मोना बिराद गोजोननाय मोनदोंलां गोसोआव औ दे होमबा बाहागि नै बिजों रायलायफिनदो दे बाहागि रायलायनो मोना मोजां मोनबाय ना बिराद मोजां मोनदोंलां